बोसोर जोबथेसालियाव थानाय माखासे बारग' एनडिएफबि बिथांमोना उदां जादों। औ दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016 आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै एगारनायाव साक्सेसफुल जाबाय। थ' थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो। थ' दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय थारैनो मोजां जाबाय आरो जों सारजोंबो सावरायदों चिफ सारजों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। गोजोनथोंसै। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब होदों नोंथांमोना बयबो निसमिदा नुखाजोब्बाय थेवब्लाबो आं लानानै फैबाय बे भिडिअखौहाय नोंथांमोनहा नुखानायफोर दानायसै नुखानायदो आं गोबां बाथ्रा बुंगोन बाहाय आं गोबां बाथ्रा रायलायगोन आं सिगाङावबो भिडिअखौ सेखांखाबाय नाथाय आं दिनै डिसकासन खालामगोन कि थारैनो प्रमद बर'आ मा गेम गेलेमारदों। अके नायदो लोगोफोर जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुङो सोरबाया हाग्रामा सारखौ बखियो सोरबाया प्रमद बर'खौ बखियो आरो बै बक्सिग्रा बिथांमोनाबो माने राजखान्थि दोलो लालायनानैसो बिथांमोना बक्सिलायो जेरै बिपिएफ ना बिपिएफनि सापर्टारफ्रा प्रमद बर'खौ माने बखियो आरो प्रमद बर'नि मानसिफ्रा जेनेबा हाग्रामाखौ बखियो। दा बाथ्राया जाबाय मा दिनै नोंथांमोना नुखाबाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव भुटानाव थानाय गासै साद' बिथांमोना 2016 नि बाथ्रा होनदों 16 निफ्रायनो बिथांमोना दंमोन जानांगौ हमजानानै बिथांमोना भुटाननि जोबथेसालियाव दंमोन आरो बे जोबथेसालियाव थानायखौ दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो खामानि मावदों। बिथांमोना दिनै माने मावदों नाथाय बिथांमोना माबोरै मावदों बबे पलिसिजों मावदों बिथांमोनासो मिथिगौ नाथाय जोंनि मानसिफ्रा गोबां बुंदोंमोन जे बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो मावाखै प्रमद बर'आ जेबो मावाखै होननानै आरो दिनै जों मोनबाय बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय बा बिथांमोननि सोद्रोमा एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि खुगानिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिथांमोनखौ सोर बख'आ थारैनो अब्ला जाय बिथांमोना एक्स एनडिएफबिफोरखौ गनायनि सोमोन्दै खामानि मावाखै होननानै जाय बिथांमोना बुंदोंमोन अब्ला बिथांमोना नैबे थारिखआव मा बुंगोन दाना आरो बिथांमोना दिनै बुंनानै होबावदों कि जायफोरनाखि सेन्ट्रेल जेलाव जोबथेनानै दंबावो गोबां एनडिएफबिफोर दंबावो ना स' बिथांमोनखौ बख'नाय आरो गनायनि खामानिखौबो बिटिआर गभर्नमेन्टआनो मावगासिनो दं एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलखौ सरकारानो मावगासिनो दं होननानैबो माने फोरमायनानै होदों आरो खुद गावनो जेलनिफ्राय लायनो थाखाय प्रमद सारा गावनो थांदों होननाय बाथ्राखौ नोंथांमोना एकदमबारे रेबे खोनाजोबखाबाय नङा होमबा आरो बाहाय जेबो बुंनांगौ जा जेबो बाखि गैखाला दा बाथ्राया बे आरो दा गतिके बेजों लोगोसे आङो बिनि रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ साबायखर बावबाय आरो रन्जित बसुमतारी सार बिथांमोनखौ एबा फुलि बिटिआर गभर्नमेन्टनि थानाय गासै दैदेनगिरि सारमोनखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों बिथांनि बेफोरबायदि गेदेरथार जेरै खामानि मावनानै जाय बिथांमोना गोलाव सम हारिनि थाखाय खामानि मावबाय गोलाव सम जेरै जोबथेसालियाव जोबनानै थानांबाय आरो दिनै बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैनानै गावसोरनि बिसि फिसाजों बा बिमा बिफाफोरजों थानानै समाजनि मानसिफोरजों थाफानानै दिनै खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय आरो मोनसिगोन बेनि थाखाय आं रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायबाय आरो प्रमद सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुथारै खावलायबाय एबा साबायखर जासिबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर बिनि गेजेरावनो आं मोनसे बाथ्रा दाजाबदेरबावनो नागिरदों बिदा फंबायनि गेजेराव गावसा गावसि जोंनि मानसिफ्रा गोबां जायो गावनि थै मोनसेनि बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि जानाय बुलाय सोलाय जानाय न' गालायनाय बेफोरबायदिनि सायाव आंनि गोसोआव मालाबा नाङो दिनै नोंथांमोना नाय जाय दिनै बिथांमोना गावनि असे बिदा फंबायजों दिनै सोमोन्दो गालायदों जाय बिथांमोना दिनै गावनि बिदा फंबायनि गेजेरजोंनो न'आव गालायला सिलाय हाबलायला बे मा बेफोर मानि बिजाउन बेलाय बेफोर मानि बिजाउन सामान्य जों नैबे मोनसे पलिटिकेलनि थाखायनो राजखान्थि गेमनि थाखायनो जोंनि बिदा फंबायजों बिदा फंबाय सुथ्रु जालायनाय जाबाय आरो बेखौ आं गोबां समनिफ्रायनो आं भिडिअ बानायनानै होनबाय थादों जों बेबायदि जालायनो नाङा बिदा फंबायजों जों बे सुथ्रु जालायनो नाङा जोंनि थांखिया बे नङा जों मालाबा खैफोद जागोन सोरखौ मोननो बिदा फंबायसो मोनगोन मा गुबुन मानसिखौ जों मालाबा बेसेबां मोननो मालाबाबो जों मोना गतिके जोंखौ सोर मोनगोन जों बिदा फंबायासो जेब्लानाखि नांगौ समाव जों थिग समाव मोनगोरगोन थाखा फैसाखौबो जों बिदा फंबायजों जों मोनगोन
जों हावबाबो जों दंनाय समाव मोनथ'लायगोन गुबुनावबा जों सुद लानांगोन जों देरा लानांगोन अब्ला बिदा फंबाय जों गोरोबनानै थानायाव जोंहा मा खहा दं राजनितियाव थाबाय दे आं बिपिएफ जाबाय नों इउपिपिएल जाबाय बा आं बिजेपि जाबाय नों कंग्रेस जाबाय जेखि राजखान्थि थाथों मानो नाथाय नोंनि संसारनि नोंनि गथ' गथाय नोङो बिमा सासेनिफ्राय गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बिफा सासेनिफ्राय जोनोम मोननाय दा दिनै मानो राजखान्थिनि बाथ्राखौ लानानै जों दिनै मानो गावस्रा गावसि जाखो जों सोरखौ दाय होगोन दाना बिनि समाव जों सोरखौ दाय होगोन थ' आं बिराद दुखु मोनो आवगायनिफ्राय आं बुंबाय थायो मानसिफोरखौहाय बुंबाय थादोंमोन आंनि मोन्दांथिखौसो आं बुंदों दै माने बेफोरबायदि जों जानो नाङा दैदेनगिरि सारमाबो जानो थिनाखै बिथांमोनाथ' नों दैदेनगिरि सारमोनाथ' दङ दिनै उमुक पार्टियाव दिनै गाबोन पार्टियाव बिथांमोनखौनो दिनै बे गैया नाथाय जोंनासो दैदेनगिरि सारमोननि बाथ्राफोरखौ गोसो गोरबोनि बाथ्राखौ मोजां मिथियाबालानो जोंसो जोंनि गामि सिंनि माने गामि सिङाव थाग्रा मानसिफ्रासो राजखान्थिनि थाखायनो सोमोन्दो गालायलायो हाबलायलाया मानो बिथांमोननो मोनसे सन्देह दङ बिराद गिदिर सन्देह बे सन्देहआ जाहैबाय मा आंथ' बिपिएफनि दैदेनगिरि जाहैबाय बा आं इउपिपिनि दैदेनगिरि जाहैबाय आं जुदि आंनि फंबाया माबायाव गुबुन पार्टि बिरोधि दलनि बिनि न'आव हाबबाथ' आंखौ आंनि लोगोफ्राबो आंखौ फोथायनाय नङा ना बिसोरथ' बिपिएफ बा इउपिपिएल होनथारगोन ना साला होमबा बेबो बिदि सोर होननानै आंखौ फोथायनाय नङानो बिसास थानाय नङा स' बिसास थायैनि खाथियावनो बियो हाबनो हाया मददबो होनो हाया खैफोद जाया समावबो मदद होनो हानाय नङा बेफोरनि बाथ्राखौ नोंथांमोना बेसेबां फोथायो नोंथाङाबो बिदि नामा राजनितिनि थाखाय नोंथाङाबो मा नोंनि जाथि खुरमाखौ नोंनि बिदाफोरखौ गारबाय नामा गारदों नामा आं कुइसन खालामदों गारदोंब्ला आंखौ निमाहा हो आं नोंखौ बुंगोन नों बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय नङाबा नोंनि न'खराव सानसे जेब्लानाखि खैफोद फैयो नों रावखौ मोननाय नङा नोंनि पार्टि दैदेनगिरिखौ नों मोननाय नङा आसल नों नोंनि बिमा बिफाखौ मोनग्रोगोन बेनिखायनो दिनैनो दानो सानै हयै बै समाव जि बुहुर जायगा नोंसोरो दिनै गोरोन्थि सानलायनानै नोंसोरो बिदा फंबायनि गेजेराव गावसा गावसि जालायबाय राजखान्थिनि थाखाय नोंसोर गावसा गावसि जाबाय बेखौ ज्राब गारनानै बिदा फंबाय गोरोबलायनानै खामानि मावफिननो लादो आरो थांनानै थालाय नाजा नङाबा नोंथांमोननि उननि समा बिराद गिदिर खैफोद गोनां जागोन आरो नोंसोरनि बिदा फंबायफोरनि फिसा फिसौफोरनि सायाव नोंसोर मा होनना खिथालांनो नों बाबालै नों मानो आयंनि न'आव हाबा बाबालै नों मानो आदैनि न'आव हाबा मानो जोंहा बिसोरजों मा जायो मानो हाबा मा फिनाय होगोन नों दाना होद नोंमा बिराद गाज्रिथार नोमथाया बिराद गाज्रिथार बे खोथाखौ नों फोरमायना होनोसै नामा बुंना होनोसै नामा होमबा नोंनो गाज्रि गुबै रायलायगिरिया नोङो स' जों मानो मावलायनो हाया मेन बाथ्राया बिसोर जों मानो कडिं मावलायनो हाया नों जेखि पार्टिनि जायाथों मानो हारि बाहाय जा जों मानो कडिं मावलायनो हाया मानो जों बेबायदि जों गावजों गाव मानो बिदि जालायनांगौ गावनि असे बिदा फंबाय जों मानो बिदि जानांगौ ओंखायनो आं खावलायबाय बे आयदानि सायाव नोंथांमोना खुनु गावसा गावसा जालाया बिदा फंबायजों राजखान्थिनि बाथ्रा लानानै न'आव हाबलायै सिला गालायै जालायनो नाङा आरो बिदि दाजाथों नोंसोरखौ आं खावलायगोन आंनि गोसो आंनि जेसेबां नलेज दङ आं बेजों आं नोंथांमोननो शेयार खालामदों नोंथांमोना मिथिनाय मिथियै बुजिनाय बुजिया बे नोंसोरनि सायाव सोनारबाय आरो फिन खेबसेबाव आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबायथि बावहरबाय जे प्रमद बर' सारआ जे बाथ्राखौ सिगाङाव बुंबाय थाखादोंमोन एक्सिन बिबुंथिनि गनायनि सायाव खामानि मावगासिनो बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय गोबां माखासे मानसिफ्रा फोथायाखैमोन दिनै भुटाननिफ्राय साद' गजेनबाय सेन्ट्रेल जेलाव दंबावो आरो बिथांमोननि खामानिखौबो बिथांमोनहा मावगासिनो दं होननानै सिगाङावनो बुंबाय थाखादों रनजित साराबो फोरमायनानै होदों नाथाय गोबां मानसिफ्रा गोबां भिडिअ बानायदोंमोन होनना फैदो जोङो उननि समाव नेनानै थानोसै नङा होमबा बिटिआरखौ सोर सैथो लिडारमार सोर नंखाय लिडारमार जोंनि उननि समानो फोरमान होगोन आरो फेरेंगा सार प्रमद बर' सारमोनहा बुंखादों कि जाय बिथांमोना जेलनिफ्राय गगोन बिथांमोनानो गावसोरनि खुगाजों बुंगोन थारैनो बिसोरखौ गनायनि खामानिखौ सोर मावदों होननानै बिथांमोना सिगाङाव बुंबाय थाखादों उनाव निसय मिथिगोन आरोखि थेंक इउ